Hai लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे उदु चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन गिटारनि बिथिं दामनाय लोगोफोर गिटाराव बिथिंखौ माबायदि दामो नोंथांमोननो दिनै आं फोरोंगोन मोननै बिथिं लोगोफोर गिबियावनो दं काहारबा बिथिंखौ माबायदि दामो गिटाराव नोंथांमोननो फारि फारि खिन्थागोन बिनि उनाव दङ केमटाखौबो गिटाराव माबायदि दामो नोंथांमोननो आं फारि फारि खिन्थागोन लासै लासैनो जाहाथे नोंथांमोनहा खनसेयावनो बुजियो अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां नायलां दानना नायबा नोंथांमोनहा बुजिनाय नङा एबा रोंनाय नङा अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा मोजां नायलांदो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि भिडिअखौ दिनैसो नायदों एबा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान अब्ला नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि लोगोसेनो थुलुंगा मोनो मोजां भिडिअ आपल'ड खालामनो अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ आं जागायनोसै भिडिअखौ अब्ला फैदो अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आं दिनै खिन्थागोन बेथिं दामनाय गिबियावनो दङ काहारबा बिनि उनाव केमटा काहारबाखौ माबायदि दामो नोंथांमोनहा आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर नोंथांमोनहा आं लासै लासै खिन्थागोन काहारबा बेथिंखौ माबायदि दामो नोंथांमोनहा आं फारि फारि खिन्थागोन लोगोफोर अब्ला नै लोगोफोर आं दा गोसा दामना खिन्थागोन जाहाथे नोंथांमोनहा मिथियो अब्ला नायदो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि दामदों लोगोफोर नोंथांमोना आं दा लासै लासै खिन्थानोसै माबायदि दामो बे अब्ला लोगोफोर नोंथांमोना गोसोआवला बियो काहारबा बिथिं लोगोफोर अब्ला नै नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थानोसै लासै लासैनो लोगोफोर बियो गासै 6 बार काउन्ट एबा 6था काउन्ट अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दा खिन्थानोसै नै लोगोफोर नाय गिबियावनो दं बुख्लायनाय खननै बिदि जागोन बुख्लायनाय खननै बिनि उनाव बुख्लायनाय खननै बिनि उनाव जागोन बुख्लायनाय आरो बुखोनाय अब्ला नोंथांमोना आं दा नै खिन्थाखाबाय अब्ला खनसे खिन्थाबावनो नै लोगोफोर नोंथांमोना नायना ला गिबियावनो दङ नै ओरै बे खननै 1 2 3 4 5 6 बेफोरबायदि लोगोफोर नोंथांमोना नैबे कर्डखौ मा कर्डआव हमनो गोसो नोंथांमोना हमबानो जाबाय आं डियाव हमदों नोंथांमोना गोसोबायदि हमबानो जाबाय जियाव हमनो गोसो जियाव हम एयाव हमनो गोसोबा एयाव हम डियाव हमनो गोसो डियाव हम आं दा डियाव हमना लादों लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायदो नै जों बेथिंखौ बे बुनाया नै खननै 1 2 डाउन एबा बुख्लायनाय बिनि उनाव डाउन बिनि उनाव आप बिनि उनाव डाउन आप बेफोरबायदि लोगोफोर अब्ला नोंथांमोना नुनो मोनो बेखौनो गोसो दामबा बेफोरबायदि खोनासिगोन लोगोफोर नाय गासै 6 बार नाय 1 2 बुख्लायनाय 3 4 बुख्लायनाय बिनि उनाव बुखोनाय गासै 6 बार जायो नै 1 2 3 4 5 6 बेनो लोगोफोर जेबो गोरा नङा लोगोफोर इजियावनो जायो नै नाय लोगोफोर नाय नोंथांमोना लासै लासै दामग्रो फार्स्टआव गिबियाव लासै दामनानै जेथियानोखि हायो अब्ला गोसा दामबा नोंथांमोना मोनसे मिडियाम दाम गोसा मोजां स्मुथनो अब्ला नोंथांमोना मोजां खोनांगोन जाहाथे गोसा लासै दाम जाहाथे नोंथाङा मा लेभेलाव दामो अब्ला बिदिनो गोसोबायदि दामबाय था लोगोफोर आरामसे मिहिनो दामबाय था लोगोफोर होमबानो मोजां खोनागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना मोजां दामबानो जाबाय अब्ला आं नोंथांमोन दा खिन्थाबावनोसै एसे गोसा दामनानै नै लोगोफोर नाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय माबायदि नोंथांमोना बिदि दामबानो जाबाय फार्स्टआव लासै दामग्रो जायफोरानोखि रोङा अब्ला बिनि उनाव आं दामनाय बायदि मोजां लासै ग्रोब दामबानो जाबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोना खिन्थाबाय नोंथांमोना रोंखाबाय आं लासै खिन्थादों अब्ला लोगोफोर बिनि उनाव फैगोन केमटायालाय मा बुस्थु बेलाय नोंथांमोना आं खिन्थागोन केमटाया बेफोरबायदि आं नोंथांमोना गोसा दामना खिन्थागोन लोगोफोरनि नागिरो आं दा केमटाखौ गोसा दामनो
अब्लालाय लोगोफोर बियो केमथा बेखौ माबायदि दामदों नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थानोसै लासै लासैनो अब्लानो नायदो लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो दं बियो केमथाखौ माबायदि दामगोन नै लोगोफोर नाय गासै बियो मोनब्रै 4 काउन्टनि जागोन अब्लानो लोगोफोर नायदो नै लासै खिन्थागोन आं नोंथांमोननो दायो गोसा खिन्थाबावगोन लोगोफोर नायदो नै 1 2 बेफोरबायदि जागोन 1 2 बेफोरबायदि जागोन 1 2 3 4 बेफोरबायदि जागोन लोगोफोर नाय नै 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 बेफोरबायदि दामबाय था लोगोफोर नाथाय दे लोगोफोर नाय बेफोरबायदि एसे गेजेराव गेप थायो नैबे ओरै स्पिड दामदो ओरै दामनानै ओमफ्राय गेजेराव एसे गेप थागोन नै खोनासं माबायदि गेप थायो एसे गेप थागोन नै लोगोफोर नाय एसे गेप थानाय ओमफ्राय बिनि उनाव ओरै होफिनदो लोगोफोर नायनाय बेफोरबायदि लोगोफोर जेबो गिदिर नङा लासै दामबा नोंथांमोनाबो जास्ट रोंलांखागोन लासै दामग्रो लोगोफोर बिनि उनाव गोसा दाम होमबानो जाखागोन अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौ खिन्थाबाय फार्स्टनिया काहारबा दानिया केमथा आं खनसे खिन्थाबावनो काहारबाखौबो आरो केमथाखौबो नैबे काहारबा काहारबा लोगोफोर बियो नोंथांमोना गोसो बायदि नैबे कर्डखौ सोलायबाय थानो हागोन नोंथांमोना माखौ गोसो जायो अब्लानो सोलायबाय थानो हागोन आं दा सोलायाखै बे काहारबा अब्ला केमथाया नै ओरै नांगोन केमथाया नायदो नोंथांमोना केमथाखौ माबायदि दामो नायदो एबार अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै मोननै बिथिं फोरोंबाय काहारबा आरो केमथाखौ माबायदि दामो नोंथांमोना मोनसे आंनि भिडिअनि गेजेरजों अब्ला नोंथांमोना गोसो बायदि दामदो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अब्ला नोंथांमोना लाइक खालामदो लोगोसेनो घन्टाफोर बुंना हो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ खालामनो गोसो जानाय बायदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो अब्ला लोगोफोर बाय दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय